Welcome to my YouTube channel and thank you for clicking into this video. आङो दायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना सिम्पल माने बैसागुनि मेकआप खालामनाय आरोना आं एसेबां प्रोफेशनेलिथ' रोङा मेकआप खालामनो नाथाय गावनि खिनाखौ थिक थाक हायो आरो किउट नायनो आब'निसो आयं लाहानि so first आं दायो खानायखौ खामफ्राय मारिना लानांगौ oh my god बे थागोन ना थायाथाय होमबा here has sunscreen I लगायगोन फाउन्डेसन मी अननि आरोना सिगाङाव आङो फिट मिखौ लागायोमोन ओमफ्राय बेयो जोबखांनायनि उनाव आङो बेखौ लागायबाय आरोना नायनोसै बेयो माबोरै जायो स' दायो फार्स्टआव नायो आङो दासान्दै हिलारि रडानिनो बांसिन इउज खालामगासिनो दङ आरोना ओरैबायदि मोजां नाङो माने एसेबांबो नङा आरोना दामाहाय एफर्ड खालामनो हायो आरो प्रडाक्टआबो मोजाङानो बैसागु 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 मोनदों आंनि गोसोआ आदा बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआ पेन्सिल आइब्र'जों फार्स्टआवनो शेपखौ बानायनानै लाबाय बेनि उनावसो आरामसे ब्लेन्ड खालामबाय आरोना आङो ब्रासजों आङो निउ ब्लाश लाबोदों बायनानै किस बिउटिनि आरोना नायनोसै दायो फार्स्ट टाइम बेखौ ट्राइ खालामनानै किस बिउटिनिया माबोरै जायो ब्लाश ओरैबायदि मोजां मोनसे स्मेल फैयो लिक्विड ब्लाश ओरैबायदि मोजां मोनदो आङो बे कालारखौहाय ओ माय गड आयनाजों माबा ब्लाशजों मिलायदों ना सेम सेम आहा टमाटर बड़ा मजेदार सा ये देखो बन गई मैं पिंकी आं बे लिपस्टिकखौनो फोननोसै आं आइ शेड' प्लेटनिफ्राय लागायनो बाबाय स' लिपस्टिकखौनो फोनबाय साबायना गायगोन मास्कारा बेबो हिलारिनिनो बिराद मोजां आङो अनलाइन बायदोंमोन आरोना फ्लिपकार्टनिफ्राय बिराद मोजां आरो बेनिफ्रायबो आरो मोजां मोजां दङ आं बेखौ इउज खालामो मानि थाखाय मोजां मोनदों आं मिथिबायना सिगांनि माने सिगाङाव आं मास्कारा बायदोंमोन आरो मानिबा आं मिथिला ओमफ्राय बिदि बख'बा लाइक बिदि थेसे थेसे माने बारदेरजोबनानै आखाइफ्राव नाङोना बे बिदि नङा आरोना आरामसे माने ओंखारबोयो आरो ओमफ्राय रानखायो आरो लोगो लोगो बरिया आइलाइनारखौ बिदि आखिनो रोङालै ओंखायनो आङो बे कर्नारावल' लायो आरोना ओरैबायदि गोसा बार बारदों दायो मिथिबायना आरो बेखौबो आङो लाबोदों आरोना गोदान स्विस बिउटिनि बेबो दंमोन मोनसे बे एसे डार्क आरोना कालारा बेयो 0 बेसेबांबामोन बे 012 आरो ओमफ्राय बेयो जाबाय 02 स्विस बिउटिनि बिराद मोजां आरोना लानानै फार्स्टआव आङो बेस्लिन लाग्रोगोन एसे थोड़ासा बेस्लिन लानानै बेखौ एसे पातला माने कालारा बेनि उनावहाय आं लाबोदों लिपस्टिक फिसा ओमफ्राय ओरैबायदि किउट ना oh my god माने निउ स्टाइलनि आरोना फार्स्टआव नुनानै मिनिदों हा सा फिसा लिपस्टिक होननानै मेरुन कालारनि वाव इमान मोजां कालाराबो ना लिप लाइनारजों बेजों माने सेम जाहैबाय दा स' एसे डार्क कालारखौसो लानांसिगोन आं लिप लाइनार पातला ग्लान्सि फाइनालि आङो दख'ना गाननानै लाबाय आरोना ओमफ्राय निउ इयारिंस एन्ड रेड कालारनि बैसागुआव गोजा फट' लायबो जाखाया नङा होमबा फिसासो गिदिर लानो मोजां गुफुरखौ लानांगौ स्ट'ननिखौ ना जाबाय दा दे बेखौनो गाननोसै आङो सिम्पोल दोङो बुरजा मानि आसान खिन्थु आङो बेखौनो गाननोसै बे गैयाबानो जाखाया नङा होमबा रेगे रेगां बैसागो नांहांबायना लोगोफोर गोसोआवहाय जोङो उन्दै समावहाय जों बयबो आरोना बर'फोरानो माने बैसागो बोथोराव बेबायदि देलायनानै खानायाव बिबार थुनानै फोथा गोजा फोननानै आखायाव आसान गाननानै ओरैबायदि बैसागो मोसायोमोन ना सप्तासे मोसायोमोन आरोना बरहियानो थरखा लानानै जथा लानानै जाबख्रिं लानानै ओरैबायदि मोसायोमोन दा आङो उन्दै समनि मेथाइफोरखौहाय माने बावगारबाय आरोना एसे एसे माने ससे ससेल' गोसोआव दं आरोना नाथाय आङो दिनै बेबायदि देलायनानै माने उन्दै समखौ गोसोखांदों आरो अखोरां सानि बारदों सिखिरि सिखोलाजों बाहायनांगोन बावगारबाय गानफोरखौ बैसागु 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 हाय लोगोफोर बैसागु फै
जोंहाबो बैसाग दाननि अखा हानायजों बिफां लाइफां बिलाइ रोदोमनायजों मिथिंगा बिखाया रंजाखांबाय आय' जोंनि गोसोआवबो बोदोर जाबाय आय' बोदोर जाबाय हाय आय' बोदोर जाबाय बैसागु लोगोफोर बैसागो माने गान बैसागो मेथाइखौनो मोनसे उरायहां मोनो दङ हाय मोनसेबो गान हाया दामदोंहायना दामोन खाम सिफुङा जों मोसालायनि हायला हुइला दामदोंहायना दामोन खाम सिफुङा जों मोसालायनि हायला हुइला मोसादे रंजादे जों दामना